आरो माथि थांनांगौ लामाया? दा जोङो
नोंथांमोननो माबायदि बेसेबां गोथौ बिनि दैया नै बा फंबाया नै कका कलाखौ जा मोजां लोंगासिनो दङ थान्दा ना दा बावैसो जोङो बायनानै लाबोदोंमोन आरो आंनि फेभरेट चिप्स आंखौ चिप्स बेजों आरो कका कलाजों बरिया पेप्सि नागिरदोंमोन पेप्सि मोनदिया जागासिनो दङ 앞에 있는 그런
लकडाउनआ हाबफैनोनो बेरायबाय थानाय जायोना लकडाउन जाया एकदम न'आव थायै माने लंपेन्टखौनो गाननो मोनाखैबो जाहैबाय दा लंपेन्ट गानना ओरैबायदि गरम मोन्दोंमोननो दा फुरा हाफपेन्ट गानबाय बिराद मोजां मोन्दोंनो थान्दा मोन्दोंनो नैबे जाहैबाय मन्दिर दा जोङो बेयावहाय एसे हाबनानै नायनि देखायनि नोंथांमोननो वाह माथो हाबनो हाया बेयाव हाबनो हाया नैबेनो मन्दिरा बा बेसेबांबा गोजौ नैबेनो जाहैबाय अरुणाचल बर्डार दा आङो नै ओंखारगासिनो दङ बिराद मोजां खटखटि बानायना होदों नै बिथिंजाय पिकनिक स्पट आरो नैथिंजाय SSB नि फायारिं रेन्ज नै बिथिंजाय दङ दखान दा आङो बेजों ओंखारलांनोसै फुरा पाहार गोजा ओरैजाय नाय नोंथांमोना नुदोंना बेसेबांबा गोजौ बे पाहारा अरुणाचल बे पाहारा अरुणाचलाव गोग्लैयो दा नै आङो बेयावहाय आङो दा दान्दिसे जिरायनि बेसेबांबा थान्दा ओरैबायदि थान्दा मोजांथार दा नैबे समाव आङो अरुणाचल बर्डाराव दंफैयो बेफोरो गासैबो अरुणाचलावनो दंजोबो नाय नोंथांमोना बेसेबांबा समायना हाजो हालाजों समायसारनाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय अननानै नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होयो बेनि थाखाय नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय